salah suat costume sense masih adua जाफ्लाना फैदों नोंलाय ड्रेस सोलायनानै रोदा गैया बिजौ गैया मा बुंलाबाय थाखोब्रा सार आं माथो जेबोखौनो बुजि मोनासै साला दसे सिगाङावसो सासे मानसिनि नङा सार नोंथांनिनो दायथिरि था मोनथिगौ दसे सिगाङाव सार बै दसेखौ दहायबो बुंखांबाय बै उननि ससेखौ बुंदोब्रा आच्छा आंनि पर्सखौ खावना लाबोनानै एसेबां नादान जाफादों नोङो साला सालायबायसै माने सार सिखावा पुलिसखौ पकेट मारि दोनबाथाय एसे आलादा खोनायो नालाय खुगा बन्द' खालाम आंनि पर्सखौ बहा दोनखोमाखो खुगाजों बुंनो हाया नामा नोङो सारनावबो माथो गन्डगल दंलै दसेबा खुगा मुथुनो होयो दसेबा बुंनो होयो बिमाखौ मोनथारलै सार आं नोंनि जेबो बेसाद खावाखै खावाखै नै बे सुन्दरिखौ आं हाबा खालामनो मोनथो खावमाराखै ना खावाखैलै सार दे थांदो दे ओइ गोरान खावाखैनो थुदो सार